थांगासिनो नेटवर्कआनो नाङालै एकदम बिराद बिजि जानाय जाबाय जोंनि एयारटेलनि टावाराबो नांनो नागिरलिया जिअ'आबो बिराद बिजि जानाय जाबाय बैखौनो सोंगोन आं ओइ देरबुदा ओरैलाय माबारबै ओए सोचा था चिड़िया निकला पहाड़ दैखरनि इमब्लुसार गावखौनो बिराद दुगासान थांबाय थु आइया मा बस मा लाइन बल बायदि फिउज जालांबाय थोड़े बस थांना मा मारलांनो Dhangra, khisrai, बै दाख्लै लोगो हमनाय एटमफोरा नङा ना? नंगौ थौ होनबा बसनो खिन्थाहैनोसै थौ माथो Thema song पढ़ामोन बस नोंखौनो लोगो हमनो फैखादोंमोन मानो बस जों दाख्लै लोगो हमनाय मालफोरा बै खिफिदिबारियाव बेरायगासिनो दं बाबु ओरै मा माल सैमा बाजै होन बाजै बुस्थु सैमा सिरि था थाम्फै फिसाफोर खाले बेब्रायबाय थागोन थुदो बनदो ओके बस चलो हेलो लॉलीपॉप कहाँ जा रही है तू मेरा दिल चुरा के फैलायबाय थाम्फै दंग्राफोरा बुं बुं खालामनो
हाबाब नों मानो बिदिब्रा सना सना माब्लानि सना दे सना नङा नों आंनि सिलभारसो सैथो लाल सानि बिगाफोर न'खौ नोंसोरो नोंसा बाजिजों रायज्लायगासिनो दोङो बेथ' नंगौ देलाय बस सरि बस सरि जागोन नै फाग्लि नोंखौ खेबसे नुनायावनो आंनि गोसोआ फाटिजां जाबाय मा फाटिजां बेलाय थाम्फै दंग्रा जाम्बि दा बुजाखै नों दा दनिसो फिसा जोनोमाब्रा माने बसा नोंखौ मोजां मोनबाय मा नों खिब्रमा जानानै हेलिकप्टाराव गाखोनो सिमां नुदों ओइ थां खिब्रमाफोर मोनामसोगारबाय नोंसोरो लास्ट खनसे सोंबावदों नों आंखौ मोजां मोनगोन ना मोना मोनांमा नोंबायदि खिब्रुबाखौ मोनामब्रुं नोंखौनो ना Hogar! Aku Hogar! Ci. Bawani jurning belai. Mati kita bedo pleci begiya. Ayu ani Dantal dia faibai. Faibai ani Dantal ada. Salah. नै आं नोंसोरखौ सिनाया आरो नोंसोरजों नांनोबो गोसो गैया गतिके नोंसोर बुलेट ट्रेन बायदि खारदो नों आंखौ सिनायाखै स्क्रेप आंनि बारे में खिथाथ' थोद मूर्ख माखौ खिन्थादो साला मोनसे खामानि थिनबा जेबोखौनो रोङा मा लरखौ नायबाय थाखो होदो र नोंसोर आं बायदि बोलो गैया हो ओइ you hey Scrape. Yes, boss. Nang ni akan bawa nang ses. Oh yeah, wow. Dongrong. Oke bos haras saras sifai juga nang ya Oi, माथो नोंना पान्थियासो खिफिगुना लाबाय काम गैया मैया हराव सामब्राम गुफुरजों जानानै दुरबल जाथारबाय Thema mulai nama bos मानो गिबाय नामा नोङो नङालै बस गिनायनि खोथा गैया माथो सानदुंआन ब्रां सिरगासिनो दं ओइ जुदि नों बेखौ फुरानायब्ला आं नोंनो चाइनिज मबाइल बायना होगोन या साला या
Ada sesuatu Ang dongbawo bos. Mari khisrai song. Tang. Bwaba khisrai gubunas lagun. Oke bos. थांनोसै आं बिदिब्ला न'आव थांनानै पियासफोरजोंनो ओंखाम जाहैनोसै आं. Abe bocor ke walan. Aja. Dengan aku sebagai naikkan jalanku. चलो बॉस चलते हैं. Lại nó hơn đúng không? Chà nó cứ Nương có thằng con chan đưa. Salah. Mana beda kebu? Oh mana beta gobu? Mau đưa. Salah. Mau baru nang. Không đưa lên. Dantal ada. Ya, Jaili Sona. Ya. Jaili Sona. Jaili Sona. Ini kau mana mereka hulu? Dah bawa kena dulu. Hei. Ayo Krishna.
कृष्ण बहा थांखोबा Dantal ada? हा Rod थांगासिनो Dantal ada nang फैबाय रायलायथ'ना थांसै थौ आदा फै लोगोफोर थौ बहा थांखो बिसोरो मा डिस्टार्बलै मा मा जाखो सोरखौ नायदो आयौ खादो खुलुमबाय रायजो राजामोन नोंथांमोना जोंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै भिडिअखौ लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालाम दे